जेरुसालेम मन्दिराव मोसौ गोजाखौ बोलि होनायनि उनाव मा जागोन गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां इलि बसुमतारी बिथाङा आंनियाव मोनसे कमेन्टखौ हरदोंमोन। बिथाङा कमेन्ट खालामदों, जेरुसालेमाव मोसौ गोजाखौ बोलि होनायनि उनाव मा जागोन बिनि सायाव भिडिअ लाबो। बिथाङा बेबादि कमेन्टखौ होदोंमोन। सिगांथारावनो आङो इलि बसुमतारी नोंथांखौ आं हामबाय होनसै आरो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांनिसिम जासिनाय थाबाय। इसोरा नोंथांखौ बोर होथों। फै जाय इलि बिथाङा जे कमेन्टखौ लाबोदोंमोन बिथांनि कमेन्टनि सायावनो जोङो इसोरनि रावखौ जोङो नायगोन मानो जेरुसालेम मन्दिरखौ आरोबाव लुखांफिननो नांगौ आरो लुखांफिननो गोनांथार। जोङो बे बिषयखौ लानानै जोङो नायगोन बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। जोङो मिथिगौ बै समाव जेरुसालेम मन्दिरा इसोरखौ खुलुमग्रा जायगामोन, जायखौ गोथार जायगा होननानै बेखौ बुङोमोन। आरो बै समाव जेरुसालेम मन्दिराव मोनथाम खथा दङमोन, गोथार आरो गोथारसिनथार। बेबायदियैनो जेरुसालेम मन्दिरा गोथार आरो इसोरखौ खुलुमग्रा होननानै बाइबेला जोंनो मिथिहोयो। आरो बै समाव जेरुसालेमाव मानसिफ्रा सान्थिनि बुलि, बेंज्लायनायनि बुलि आरो पापनि निमाहानि बुलिखौ होनाय जायोमोन। दिनै इजराइल सरकारा आरोबाव जेरुसालेमखौ लुखांफिननो बिसोरो गोसो जादों आरो जेरुसालेमखौ लुखांफिननो बिसोरो नागिरदों। खारना बेनो जेराव बिसोरो जेरुसालेमाव इसोरखौ खुलुमनो हायो आरो पाप निमाहानि लागै बिसोरो बुलि बावनो हायो। जोङो नायगोन बिसान बिजाब 19:1-4 पदनाव नायोब्ला मोननो हायो। बै समाव इसोरा मोसेनि गेजेरजों इजराइलफोरखौ बुंदोंमोन आरो बेबायदियैनो मोसेया इजराइलफोरनि सिगाङाव रायथिदोंमोन, नोंसोरो खुनि गैथारि आरो माब्लाबाबो खामानियाव बाहायफेरथारि मोसौ गोजा गायखौ लाबोदो आरो बेखौ बुलि होनानै बिनि थैखौ गोथार बिन्दोआव आसिजों 7 बार सारस्रिनानै होथों होननानै बै समाव इसोरा मोसेनि गेजेरजों बे बिधानखौ होदोंमोन। बै समाव इसोरा मोसेनि गेजेरजों इजराइलारिफोरनाव मोसौ गोजाखौ बिदोंमोन। खारना बेनो जेन' इजराइलारिफोरनि पापखौ निमाहा होनो हायो। जायानो जेरुसालेम मन्दिराव मोसौ गोजाखौ लाबोनानै फोरबोनि सिगाङाव बुलि बावफैगोन, इसोरा बेनि दाय भुल आरो पापफोरखौ निमाहा होनाय जायोमोन। बेनिखायनो बै समखौ गोसोखांनानै दिनै इजराइलारिफ्रा जेरुसालेमखौ लुखांफिननो नागिरदों, जेन' बिसोरो मोसौ गोजा बुलि होनानै बिसोरो पापनिफ्राय निमाहाखौ मोननो हायो। बेनिखायनो बिसोरो जेरुसालेमखौ लुखांफिननो नागिरदों आरो बिसोरो बेनि थाखाय थाम थिम जागासिनो दङ। अब्ला जों दिनै मिथिबाय जेरुसालेमाव मोसौ गोजाखौ बुलि होनाया पापनिफ्राय निमाहाखौ मोननो थाखायमोन। बेनो पापनिफ्राय उद्रायनाया आरो बेफोरजोंनो पापनिफ्राय निमाहाखौ मोनोमोन। बिसान बिजाब 19:9 पदआ बुंबाय, बेबायदियैनो फोरबोनि सिगाङाव बुलि बावनानै बिसोरो फोरबोनि मुङाव निमाहाखौ मोननो हायोमोन। बिसान बिजाब 19:9 पदनाव जोङो खोनाबाय। फै जोङो बे आयदायाव आरोबावनो खोनासंबावनि। बिसान बिजाबनि बिलाइ 19:11 फरायोब्ला मोननो हायो। फरायगोन जिसुनि मुङाव। जायहा गोथै मानसिखौ दाङो बियो 7 दिनसिम हुदा बादि सुवा जानानै थागोन आरो बियो मोसौ गाय सावनाय हाथफ्लाखौ दैयाव गलायनानै 3 आरो 7 दिनाव गावखौ फोथारनांगोन, अब्लासो बियो गोथार जागोन। आन्थाय बियो 3 आरो 7 दिनाव
गावखौ फोथाराब्ला बे गोथार जानाय नङा। बै समाव जायफोरा गोथै मोदोमखौ दाङो, गोथै सहखौ दाङो, बैयो मोसेनि आयेन बायदियै सुवा जानानै थायोमोन। बिनिफ्राय निमाहाखौ मोननो थाखाय बिसोरो मोसौखौ बुलि होनानै आरो बिनि हाथफ्लाजों गावखौ बिसोरो फोथारनानै लानो नाङोमोन। बै समाव जायफोरा गोथै सहखौ दांनाय मानसिफ्रा आरो पाप मावनाय मानसिफ्रा बेबायदि बुलि बावनाय नङा आरो गावखौ फोथारनानै लानाय नङा, बियो माब्लाबाबो बियो निमाहाखौ मोनामोन आरो फोथार जानायखौ मोनामोन। बेनिखायनो इजराइलफ्रा मिथिगौ बिसोरो गोबां फोरबोनि नोजोराव पाप मावबाय, गोबां बिसोरो मानसि बुथारबाय, गोथै मोदोमखौ बिसोरो दांबाय। बेनिखायनो बिसोरो जेरुसालेम मन्दिर लुनानै आरो मोसौ गोजाखौ बुलि होनानै बिसोरो पापनिफ्राय निमाहाखौ मोननो बिसोरो हास्थायदों। जायनि थाखाय बिसोरो बुहुमनि खना खनला नागिरबायनानै माबा मोसौ गोजाखौ जेरुसालेमाव बिसोरो आमेरिका हादरनिफ्राय लाबोनानै दोनफैखाबाय। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै नायबाय मोसौ गोजाया मानो गोनांथारमोन, जों बेखौ नायबाय आरो जों दिनै नुबाय आरो जों मिथिबाय। जोङो नायबावगोन मानोथो जेरुसालेम मन्दिरालाय दिनै बायनानै दङ। जायखौ फोरबुआ सल'मननि गेजेरजों जेरुसालेम मन्दिरखौ लुखांदोंमोन आरो बिनि उनाव नबुकदनेस्वर राजाया जेरुसालेम मन्दिरखौ सिफायदोंमोन। आरोबाव नैथि बार जेरुसालेम मन्दिरखौ इज्रा आरो नेहेमियानि गेजेरजों लुखांफिननाय जादोंमोन आरो बेखौबो 70 AD आव रम राजाया आरोबाव जेरुसालेमखौ नष्ट खालामनाय जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै बेबायदियैनो जेरुसालेमा बायनानै दङ। सोंनायखौ दोननो लुबैदों, मानोथो जेरुसालेम मन्दिरालाय दिनैसिम बायनानै दङ? आंनि अनजाग्राफोर, जोङो नायब्ला मोननो हायो जेरुसालेम मन्दिरा बायनानै थांनायनि जाहोना बेनो मानोना इसोरा जेरुसालेम मन्दिरखौ नागारदोंमोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थैनायनि उनावबो इजराइलारिफ्रा जेरुसालेम मन्दिराव बुलि होदोंमोन, बुलि बावदोंमोन। बेनिखायनो इसोरा जेरुसालेम मन्दिरखौ नागारदोंमोन। बै समाव इजराइलारिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ सिनायाखै आरो मिथियाखैमोन। बेनिखायनो जहनि बिलाइ 1:10-11 पदनाव बेबादि लिरनाय दङ, बियो संसाराव दङमोन नाथाय संसारनि मानसिफ्रा बेखौ सिनायाखै। बियो गावनि हादराव फैदोंमोन नाथाय गावनि हादरनि मानसिफ्रानो बेखौ नाजावाखै होननानै जहनि 1:10-11 पदनाव बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ संसारखौ बासायनो थाखाय फैदोंमोन, बे क्रुसाव थैदोंमोन, सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन। बेखौ बै समाव इजराइलारिफ्रा फोथायाखैमोन, गोबाङानो बेखौ फोथायाखैमोन आरो बेखौ बासायगिरि होननानै नाजावाखैमोन। नाथाय बिनि सोलाय बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो नागारनानै बिसोरो जेरुसालेम मन्दिराव बुलिसो होदोंमोन। बेनिखायनो इसोरा जेरुसालेम मन्दिरखौ नागारदोंमोन आरो बेबायदियैनो 70 AD आव जेरुसालेम मन्दिरा रम राजानि गेजेरजों नष्ट जादोंमोन आरो दिनैसिमबो जेरुसालेम मन्दिरा बायनानै दङ। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों नुबाय इसोरा जेरुसालेम मन्दिरखौ नागारदोंमोन, जायनि जाहोनाव जेरुसालेम मन्दिरा दिनैसिम बायनानै दङ। दिनै बे आयदायाव इसोरा बुंदों, जेब्ला जोङो 1 करिन्थिया 3:16-17 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरो मिथिया नोंसोर इसोरनि खुलुमग्रा मन्दिर आरो इसोरनि जिउआ नोंसिनाव थायो होननानै। आंनि अनजाग्राफोर, जेरै बे समाव इजराइलारिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ सिनायाखैमोन, नाजावाखैमोन, फोथायाखैमोन, दिनैबो गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'आ सोर बेखौ मिथिया। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदोंमोन, बे क्रुसाव थैदोंमोन आरो सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन। बेल' जोंखौ पापनिफ्राय बासायनो हाग्रा इसोर होननानै गोबाङा दिनै बे बुहुमाव दाबोनो मिथिया आरो सिनाया। आंनि अनजाग्राफोर, आरो गोबाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनावबो, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि उनावबो, जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनायनि उनावबो गोसोबादि मावनायजों, गोसोबादि जानायजों, गोसोबादि सोलिनायजों
फोरबोनि जोंहा पाप मावो आंनि अनजाग्राफोर बै समाव इसोरा जेरुसालेमखौ नागारदोंमोन मानोना इसोरखौ नागारनानै बिसोरो बुलिफोर बावदोंमोन जोंबो दिनै इसोरनि खुलुमग्रा मन्दिर जानानै जोङो गोसोबादि पाप मावोब्ला इसोरा जोंनि जिबनखौ नागारगोन इसोरा जोंनि न'खरखौ नागारगोन बै समाव जेब्लानो इसोरा जेरुसालेमखौ नागारदोंमोन अब्लानो जेरुसालेमा बायनानै थांदोंमोन जेब्ला आंनि अनजाग्राफोर इसोरा जोंखौ नागारगोन जिसुआ जोंखौ नागारगोन जोंनि बोलोजों गोहोजों जों दान्दिसेबो जों थांनानै थानो हानाय नङा जोंनि जिबना बायनानै थांगोन जोंनि न'खरा बायनानै थांगोन बेनिखायनो 1 करिन्थिया 3:17 बुंदों सोरबाया आंनि खुलुमग्रा मन्दिरखौ नष्ट खालामोब्ला आंबो बेखौ नष्ट खालामगोन होननानै इसोरनि रावा बुंदों आंनि अनजाग्राफोर जों गोसोबादि जानायजों गोसोबादि मावनायजों जोङो बे मन्दिरखौ नष्ट खालामदोंब्ला इसोराबो जोंनि जिबनखौ नष्ट खालामगोन जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा बुंदों जों दिनै गावखौ बिजिरनानै नायनि जों बबेयाव दङ आरो जोङो माबादि जोङो दङ जोबथारनायाव जोङो नायगोन जेरुसालेमखौ लुखांफिनोब्ला मा जागोन जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट हरदोंमोन जेरुसालेमाव मोसौ गोजाखौ बुलि होनायनि उनाव मा जागोन फै जोङो नायनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा बुङो जेरुसालेम मन्दिरखौ जोबनाय मुगायावसो बेखौ लुखांफिननाय जागोन जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 24 बाला जोङो 15निफ्राय फरायगोन मथि 24:15 जेब्ला जों फरायो अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरदों मुगै जानाय मुर्तिखौ गोथार जायगायाव फसंनाय नुब्ला फरायग्राफ्रा मिथिथों होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ जेरुसालेम मन्दिरखौ लानानै बियो गावनि सिलाफोरखौ आरो गावनि दाफाफोरखौ बुंदोंमोन जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जेब्लानो खुलुमग्रा मन्दिराव मुगै जानाय मुर्तिखौ फसंनाय नुगोन अब्लानो जोबनाय मुगाया सफैगोन आरो बे जोबनाय मुगायावसो जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ दाफाफोरखौ बुंदोंमोन जेब्ला जोङो माथाइनि 24:15 गाहाय सारिखौ जों फरायगोन जों बेयाव मोननो हायो आंनि अनजाग्राफोर जों अब्ला मिथिबाय जेरुसालेमखौ जोबनाय मुगायावसो बेखौ लुखांफिननाय जागोन जेन' जेरुसालेम मन्दिराव मुर्तिखौ फसंनो हायो आरो बेयाव सैतान एन्टिख्राइस्ट आरो नंखाय नाबिया बेयाव जिरायनानै बे आंनो इसोर होननानै बियो बुंनानै लागोन आरो बेबायदियैनो जोबनाय मुगायाव जेरुसालेमखौ लुखांफिननानै जेरुसालेम मन्दिराव मुर्तिखौ दोननाय जागोन जायखौ जों दिनै खोनाबाय बे आयदायाव दानियेला बुंदों दानियेलनि 9:27 फरायब्ला मोननो हायो दानियेला बुंदों मन्दिरनि थिखिनियाव मुर्तिखौ फसंगोन होननानै बुंदों जोबनाय दिनाव जेरुसालेमखौ लुखांफिननानै जेरुसालेम मन्दिराव मुर्तिखौ फसंनाय जागोन आरो बे जोबनाय मुगायाव जागोन होननानै दानियेला बे आयदायाव बुंदोंमोन बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जोङो मिथिनो नांगोन जोबनाय मुगाया थारैनो खाथिसै आरो बेबायदियैनो दानियेलनि 11:31 बुंदों दानियेला बुंदों गोथार गोग्गोम मन्दिरखौ सुवा खालामगोन होननानै बुंदों दानियेला बुंबावदों गोथार नोगोर जेरुसालेम मन्दिरखौ सुवा खालामगोन माबोरै सुवा खालामगोन सैताना गावनो जेरुसालेम मन्दिराव जिरायनानै बियो मुर्तिखौ फसंनानै बे गावखौनो इसोर होननानै लागोन आरो बेबायदियैनो बे जेरुसालेम मन्दिरखौ सुवा खालामगोन होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों बेनिखायनो 2 थिसलनिया 2:4 नायोब्ला मोननो हायो बे इसोरखौ खुलुमग्रा न'आव जनानै गावखौ इसोर होननानै दिन्थियो बेनिखायनो 2 थिसलनिया 2:4 बुंदों सैताना जेरुसालेम मन्दिराव जिरायनानै बे गावखौनो इसोर होननानै लागोन जायखौ जों दिनै गोथां रावनिफ्राय खोनाबाय बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जाय बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन मोसौ गोजाखौ जेरुसालेमाव बुलि होयोब्ला मा जागोन आरो जों नुबाय
जेरुसालेम मन्दिरखौ लुखांफिननायनि उनाव मा जागोन जोङो नुबाय जेरुसालेमखौ जोबनाय मुगायाव लुखांफिननाय जागोन आरो जेरुसालेम मन्दिराव जोबनाय मुगायाव सैताना गावनो जिरायगोन आरो बियो गावखौनो इसोर होननानै लागोन आरो बेबायदियैनो मुगैजानाय मुर्तिखौ बियो जेरुसालेमाव बियो फसंगोन। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर जों दिनै मिथिनो नांगोन बुजिनो नांगोन जोबनाय मुगाया खाथि जाबाय आरो बे खामानिखौ मावनो थाखायनो दिनै इजराइल सरकारा गोख्रै बिसोरो खामानि मावगासिनो दङ जेन बिसोर गोख्रैनो जेरुसालेमखौ लुखांफिननो हायो आरो बेयाव बिसोरो निमाहानि थाखाय इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे बुलि बावनो हायो। बेनि थाखायनो बिसोरो जेरुसालेमखौ लुखांफिननो हास्थायदों। नाथाय आंनि अनजाग्राफोर जोङो दानियेलनि बिलाइ आरो माथाइनि बिलाइनिफ्राय खोनाबाय जेरुसालेमखौ लुखांनायनि उनाव मुर्तिखौ बेयाव दोननाय जागोन। जोबथारनायाव आङो इलि बसुमतारी नोंथांखौ हामबायसै बे मोनसे मोजां कमेन्टनि थाखाय। इसोरा नोंनि जिबनाव गेदेर बोर आशीर्बाद लाबोथोंसै जिसुनि मुङै आमेन।